गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनानै उयेरा बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। बेनो जाबाय जोंनि बर' समाजनि मान सनमान जागासिनो दङ। जोंनि बर' समाजाव गुबुंले बारहावा बारगासिनो दङ। जोंनि बर' समाजनि इयुन जोलैखौ, इयुन जेनेरेसनखौ गाज्रि लामा दिन्थिगासिनो दङ। बे माबोरै नोंथांमोना फारि फारि आंनि भिडिअखौ नायलांदो। नोंथांमोना गोसोखां, दिनै आं बुंनो नागिरदों जेब्ला बर' सावथुन दिन्थियो बै समाव 5 रांनिफ्राय हमबाय आं 5 रांखौनो जोङो दिहुननानै बर' सावथुनखौ नायनो हायामोन। बै समाव जों गुबुननिफ्रायबो माने फैसा दाहार लालायनानै एबा रां दाहार लालायनानै जों बर' सावथुन नायोमोन। ब्लेक एन्ड व्हाइट टिभिनिफ्राय लानानै कालारिं टिभि, बे कालारिं टिभिनिफ्राय फैयै फैनानै दा मा होनो बाइस्क्र' माबा माबि होनो ना, दा बेखौ पर्दा बेफोराव जों नायो। जों बर' समाजनि बे सावथुनखौ जों मानो नायो? जेन बर' सावथुननिफ्राय माबा मोनसे गियान आरजिनो हागोन एबा बर' सावथुना इन्टारटेनमेन्ट, बेनिफ्राय जों माबा मोनसे मटिभेट मोनगोन नामा, बेनिफ्राय जों माबा मोनसे गियानखौ बुथुमना लानो हागोन, बेखौ नायनानै जोंनि गोसोआ सोलायगोन एबा जोंनि गोसोआव मोनसे मा होयो गोजोननाय फैगोन। बे सावथुनखौ जोङो सानो मोजां बेयाव गियान थायो, मोजां टपिकनि माने सोरां लामा थायो होननानै। नाथाय दिनै बेफोरनि उल्था जागासिनो दङ। जोंनि सावथुन मुलुगा मा जाखो? थारैनो सावथुनाव मोजां गियान लाफ्लानानै एबा मोजां एक्टिं देखायनानै गियानि गुनि जाफ्लानानै दिनै रियेलिटियाव मा? रियेलाव माबोरै देखायदों? दिनै मा बर' सावथुनजों जेनेबा सावथुन दिन्थिनानै हमना ला भिडिअ दिन्थिनानै माने सुबुंखौ मोजां लामा दिन्थिनो नागिरदों ना गाज्रि लामा दिन्थिनो नागिरदों? गोबां साननो गोनां, दिनै बुंबा दाय जायो। जोंनि बर' सावथुनाव गोबां फावखुंगुर जेनेबा एक्टर एक्ट्रिस दं, गोबां मोजां पार्ट लानाय दङ। नाथाय सावथुनाव लानानै मोगथाव मानो लायाखै? दिनै मोगथाव माथो गाज्रिसो। आं गोबांखौनो बुंदों, गुबुनाव हाग्रा बंग्रायाव सैमा अमानि महर लाहैथां, खिन्थु ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैनानै बेफोरबायदि सेलेब्रिटिस मानसिया बेफोरबायदि भाइरेल जालायनायनि मा आखल बेफोरो? दिनै जोङो बुंबाथाय जागोन। दानो सोरखौबा डाइरेक्टलि मुं थांखिबा आंखौ लाजि फोनांदों, आंखौ भाइरेल खालामदों, आंखौ फेसबुकाव पस्ट होदों, इउटुबाव पस्ट होदों होननानै केस हैलायलायगोन। बेफोरनोसै दा सोलिफुनाय प्रेजेन्टलि, नङा होमबा? आं गोबांखौनो बाथ्रा बुङो दै, बर' सिख्लाफोरखौ आं डाइरेक्ट बुंगोन, गुबुन हारिनिखौ बुंला। मेन सिख्लाफोरानो दिनै सोरबा सिख्लाफ्रा बुङो, सिख्लाफोरखौल' बुङो, सिख्लाफोरा मा दाय? हौवाफोरानो माथो इदि हो? नाय, नोंसोरखौ आं डाइरेक्ट बुङो, ल'आ माने आयेना हिनजाव माहारिनि थाखाय गोबां गिदिर आयेन दानानै होखादों। बे आयेनखौ नोंसोर बाहायनो रोङा। बे आयेनखौ नोंसोर मायाव बाहायदों? जेब्ला गावनि मान सनमान थाङो, जेब्ला मान सनमाननि थाखाय माने गुबुना बेफोरबायदि जेनेबा लाजि फोनांनाय होयो, माने मान सनमान जाना होयो, आरो नोंसोर बर' समाजनि मान सनमान जादों, आरो नोंसोरनि मान सनमानखौ सोर जादों? गावनो जाना लादों। नों आंहा भाइरेल खालामनानै, नों आंहा जुदि ससियेल मिडियायाव बुंनानै नोंसोरखौ लाजि फोनांदों होनब्ला बे नोंसोरनि साननायसो, आरो बे जाथावथारिसो साननाय, नङा होमबा? आं सोरखौ मुं थांखिना बुंनो दा? गोबां सिख्लाफ्रा बुङो हौवाफ्रा बेफोरबायदि। गिबियाव नोंसोर मोजां जाग्रोलाय। नोंसोर मोजांब्ला सोर हौवाया बेलाय? सोर हौवाया नोंसोरखौ मा गाज्रि खालामनो एबा नोंसोरखौ हाखराव खोख्लैनो बेलाय? नोंसोर मोजां जाग्रोलाय। दिनै नोंसोर गोसो गैयाब्ला सोर फाग्लायालाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायनानै गाज्रि भाइरेल खालामनो? हा? सोर हानो? गावनि बारिनि मैगंखौ जुदि बेरा होनानै लायाब्ला, बे उदां बेरायनाय मोसौ बोरमा बेफोरथ' हाबफैना जाखागोन ना मैगं थिलियाव। नोंसोर गिबियाव मैगंनि बेराखौ माने गोरा दोबथाना लाखिग्रो, अब्लाना बहा हायोबा नोंसोर सुहोना हो। बेखौ मानो बुंदों? नोंथांमोना बुजिना नाय, साननानै नाय। दिनै नोंसोरो
लेभेलाव थानो लुबैयो सब समय बेसेबां लेभेलाव दं नोंसोरो माथो नेहादसो हो बर' सावथुनाव हाबदों माबा मोनसे जेनेबा सेलिब्रिटि जानो थाखाय जेनेबा माबा मोनसे थांखिनि थाखाय हयथ' ससियेल मिडियायाव फैनानै हयथ' जेनेबा सावथुन मुलुगाव फैनानै रां खामायनाय बयजोंबो मोनथिजानाय मुंदांखा जानाय हो जा नोंसोरखौ जों बाजाया जोंबो जानांगोन नोंसोरबो जागोन बयबो जागोन नङा होमबा खिन्थु बेफोरबायदि बर' समाजनि मान सनमान जानाय मा आखल बेफोरो आं बारे बारे बुंदों सिख्लाफ्रा गावनि बारिनि मैगं थाइगंखौ बेरा होनानै एबा सु होनानै मोजाङै जोथोन लाग्रो बेनि उनावसो हौवाफोरखौ बुं एबा बर' समाजखौ बुं बर' समाजनि जायफोर मोजां जाथों होनना बखियो दिनै आं नोंसोरखौ बखिदों एबा बुंदों दिनै मानो बुंनो गोनां जाखो बेफोरखौ सान बेफोरबायदि बारे बारे भाइरेल जानाय एबा बेफोरबायदि गाज्रि हाखराव गोग्लैनाय माने हिनजावफ्रा एबा हिनजाव माहारि जेनेबा सिख्ला माहारियानो जा बेफोरबायदि माने हाखराव बारे बारे गाब्रबाय थायो आं नोंथांमोननो खिन्थानि नोंथांमोना माब्लाबा सानाखै जानांगौ बेफोरो मानो बारे बारे जादों से नाम्बारावनो दङ हिनजावफ्रा गावनि साननाय हास्थायनाय लुबैनायखौ बारा खालामनानै लायो बै मा मिथिगौ ना गावनि गोसो थोनायखौ जुदि गोसो थोनाया माहाजोनब्ला साइज महरखौथ' बुंथ'ला महरनि खोथायानो गैला गारि गुरा मटर धोन सम्पति गोनां माहाजोननि फिसाज्ला एबा साख्रि गोनाङानो जाबाय बैफोरबायदि सेंग्रा एबा बैफोरबायदि हौवानो गावनि गोसोफोरखौ हेगारजोबना लायो माने हेगारसारना लायो देहायानो जा गोसोआनो जा गासिबो बिन्दास ना बे मानोना बियो हास्थायनाय आरो लुबैनाय बेना बे हिनजावना एबा बे सिख्लाना बारा बैखौल' मोननो लुगैयो माने बैनि गारि मटर गोनां साख्रि बाख्रि गोनां बिराद मोजां मोनजागोन बिराद माने गाननाय जोमनाय होगोन बिराद सना रुफा होगोन लेभेल दिन्थिनो हागोन आंनि गाननाय जोमनायफ्रा एकदम दामिक दामिकनि जागोन दा बेफोरबायदि साननायनि थाखायनो दिनै बारे बारे सिख्लाफ्रा एबा हिनजावफ्रा गाब्रगासिनो दङ हाखराव मिथिगौ ना आं डाइरेक्ट बुङो साननानै नाय रायजोफोर एकताला न'आव थानाय न'खरनि फिसाजोखौनो बुंबाय फिसाजोआ एक थालायाव थादोंब्ला बे दुइ थालानि एबा दुइ थाला गोनां सेंग्राखौ गोसो थोगोन मिथिगौ ना दिनै गावनि न'खराव गारि गंसे दङब्ला गंथाम गंब्रै गोनां हौवा नागिरगोन बियो आरो बिमा बिफायाबो दा बेफोरबायदि मा होनबा बांसिन हायाव थांनो लुबैयो माब्लाबा डाउनाव माब्लाबा नर्मेलाव थानो लुबैया दिनै सोरखौबा गारि गुरा गोनां न' बिल्डिं गोनां थानाय न'खरनि फिसाजोफ्रा सोरबा बै गोरिबजों संसार जानाय नुदोंना नुवाखै गोरिबनि जेनेबा सेंग्रा सिख्लाफोरजों जेनेबा गोरोबलायनानै मोजां बर' समाजनि खामानि मावनायखौ नुदोंना नुदों खिन्थु जोबोद खम बेफोरो आं गोबांखौनो मुं थांखिनानै बुंनोबो लुबैयो खिन्थु आं मुं थांखिया दानो बिसोरो FIR सो होनायनि फाव लागोन बिमा बिफाफ्रा गिबियाव सानग्रोनांगोन आंनि फिसाजोआ बबे लामाजों थांगासिनो दं दिनै सोरनिबा फिसाजोखौ ओइ नोंसानि फिसाजोआ इदिनो एसे मोजां माबा बुजायनो थांबा मा दरखार नांदों नोंहालाय सोंग्राबो दं गोबां दिनै गामिनियानो सोरखौबा बादा हैलाय नोंसानि फिसाजोआ इदि आमुखानो इदि आमुक तामुकनो होनबाथाय जेबो थाल लाला फिसाजोआ जा बाथ्रा बुंबाय बेखौ मानिबाय बेनिफ्राय फिसाजोनि बाथ्रा लानानै जेब्ला मा होनदों जेब्ला फिसाजोआ हाखराव गाब्रयो जेब्ला फिसाजोआ बिमा बिफानि एबा न'खरनि जाथि बंस'नि मान सनमान जायो अब्लासो रायजोखौ नागिरनोसै गिबियाव फिसाजो फिसालाखौ साबधान जाहोग्रो मेनलि फिसाजोखौ दै हिनजाव माहारिया माबा मोनसे गोसोआ जुदि
थिग नङाब्ला बे हाखराव गाब्र'खागोन जुदि गोसो थिगब्ला बे अरायसम थि थोंगोरै गसंनानै थानो हागोन। बर' समाजाव बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनाय एबा गाज्रि आखल दिन्थिनायफोरखौ बैकट खालामो। बैकट खालामग्रा मानसिनि थाखायबो माने गसंथानाय दं आथिखालनि मुगायाव। मानोना बैसोर बायदिया जेबो साननो रोङा, बैसोर बायदिया बेफोरखौनो मोजां मोनो। नंगौना? बे बाथ्राया नंगौ दा? दिनै सोरबाया समाजनि मान सन्मान जादों, बेखौ जोङो बखिबा जोंनि थाखाय दानो गाज्रिसो जालायगोन, माने जोंनि थाखाय एगेन्स्टबो ओंखारलायगोन। दा बेफोरबायदि मानो होनबा बिसोरनि साननाय बिसोरनि लेभेला जुदा। दिनै जों मानो बुंदों जों बेफोरबायदिखौ लुबैया, जों बर' समाजाव मोजांखौ लुबैयो, मोजांखौ हास्थायो। गोबाङानो बुंगोन है बेफोरबायदिलाय कमनखाना, गुबुन हादराव नुवाखै नामा, गुबुन जायगायाव नुवाखै नामा? दा बेफोरबायदि बुङो। गुबुन हादरजों गुबुन जायगाजों बुंनानै लाब गैया। जों बर' समाजखौ मोजां दैदेननांगौ, इयुन जेनेरेसनखौ मोजां लामाजों दिन्थिलांनो नाजानांगौ। नोङो गाज्रियानो जा नों मोजाङानो जा, थेवबो नों ससियेल मिडियायाव एबा बर' समाजनि मान सन्मान जानो गोनां गैया। नोङो मोजां आखलखौ सायाव दिन्थि, खिन्थु नोंनियाव गाज्रि गोसोनि साननाय दंब्ला नों गोसो सिङावनो प्राइभेटलि लाबाय था, ससियेल मिडियायाव खिन्थानो नाङा। मानो होनबा नोङो जुदि बेफोरखौ प्राइभेटलि लाखिनो रोङाब्ला, नोङो जुदि पाब्लिक एबा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दिन्थिब्ला इयुन जेनेरेसनाबो नोंबायदि जागोन एबा दिन्थिगोन, आमुखायानो बिदि जादों आंबो बिदि जागोन होननानै। आमुखाखौनो माथो समाजा जेबो खालामनो हायाखै, माने बर' समाजा जेबो एक्सन लायाखै, आंबो जागोन ना। दा बेफोरबायदि साननाया फैयो। दै गिबियाव जोङो गाव गावनि फिसाजोफोरखौ आबदाल ला, आरो सिख्लाफ्राबो बुंदों, आं बुंदों सिख्लाफ्राबो मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ सोरां खालामबाय था, खोमसि दालाबो। गावनि संसारखौ गोजोन खालामनो नाजा। नोंसोरो माखौ इसेबां जेनेबा लेभेल दिन्थिनो लुबैयो? हो? नोंसोरनि महर एसेखौ लानानै बर' समाजखौ माने थाल लाया, अर्थ गैयि खालामो। नोंसोरो बर' समाजखौ जोगारो जेन नोंसोरो माबा लण्डनाव थानाय बबेबा गुबुन काउन्ट्रिनिसो। नों बर'सो, जों बर'। नंगौना नङा? बर' समाजनि नेमखान्थि आसार खान्थिखौ लाखि। बर' समाजनि नेमखान्थि एबा आसार खान्थिखौ लाफानानै सोलिनो नाजा। नोंबा नों, आंबा आं साननानै बहा जानो? हो? नों गावल' मानसि हिसाबै थांना थानो लुबैबालाय मा जानो? आरो गाननाय जोमनायखौथ' नायजाथावला, बारानिफ्राय बारा जागासिनो दङ जोंनि बर' समाजनि सिख्लाफोरनिया। हाबा जानायखौथ' बादानो दोनबावदो, सिख्लाफोरखौनो आं बुंबाय। हाबा जानायाथ' जानाय, मा बुंनो आरोना। खिन्थु बे हाबा जायै जायफोरा, खायसे होनदों, गासिबो नङा दै, बे हाबा जायै सिख्लाफ्रा बिसोर गाननाय जोमनायखौ आसलथे बिमा बिफाया जेबो होनथ्रा नामा? बिदा फंबाय एबा जाथि बंस'आ जेबो होनथ्रा नामा? आयौ आयौ आयौ। आं डाइरेक्ट बुङो दै, सोरबा माहाजोन एबा धोनि न'खराव थाङोब्ला सब समय हायावसो नायनांगोन नोङो। नाथाय मानो नायनांगोन? बे बाथ्राया नोंथांमोना साननानै नाय, नंगौना नङा? धोनि न'खरनि फिसाजोफ्रा गाननाय जोमनायाव जेबो अर्थआनो गैया। दिनै धोनिखौल' बुंनानै लाब गैया, दङ गोरिबफोरनियाबो खायफा लेभेल दिन्थिनाय। माने गाव गावनि न'खराव मा हाजिरा मावनायानो जा, माबा माइरं बिबायना जानायानो जा, खायफा दं आरोना गावनि गोसोखौ लेभेल दिन्थिनाय, गावनि महरखौ लानानै बिराद दुगि एकदम गोग्गाना लानाय। दा बेफोरबायदि आं बुंदों, धोनि न'खरनि फिसाजोफ्रा गाननाय जोमनायाव जेबो अर्थ गैया। हो? मानोना बिसोरनाव हारिनि सेन्टिमेन्ट गैया। बिसोरो खालि मानसि हिसाबैल' थांनानै थानो लुबैयो। खायफा ओरैबायदि बिमा बिफाफोर दङ, गावनि फिसाजोखौ अराय सम मोजां होननानै साननानै लाबाय थागोन। सोरजों थांदों, सोरजों हर थाहैदों, सोरजों बेरायदों, बेफोरखौ थाल लाला, सोंला। जेब्ला गावनि फिसाजोआ हाखराव गाब्र'गोन अब्लासो आफादफोरनाव आखाइ एकदम खुलुमथाबहैनोसै, मदद बिहैनोसै, आयेननि राहा लानोसै, गामिनि राहा लानोसै, आयेननि बेफोरबायदि केस होलायनाय बेफोरबायदि खालामनोसै। बेनिफ्राय जुदियो
फिसाजोआ सोरजोंबा रेप खालामनानै बुथार जायोब्ला होमबाना लामा सामायाव माने धरना होनो मानसि लिंथिं बायनोसै दा बेफोरनो सोलिगासिनो दङ बे फिसाजोखौ गिबियाव थाल लाया माया बे रेप खालामजानायनि उनाव माने सोरजोंबा लांखार जानायनि उनाव बे समाजजों माने समाजनि आखाइ लाहैबा एबा समाजसिम आखाइ फोलावहरबा मा जानो ओंखायनो बुंदों जा जाबाय थांखांनाय बाथ्राखौ सान माबायदि जादों ओंखायनो नेक्स्टखौ गावबा गाव बिमा बिफाफ्रा गावनि फिसाजो एबा फिसालाफोरखौ मा लामाजों थांगासिनो दङ बेखौ एसे नाय दै आरो नोंथांमोना जुदि एसेबां लाजिनाय होननाय दंब्ला बेफोर आं बुंनायखौ मानिगोन गाव गावनि फिसाजोआ सोरजों थांदों बबेबायावनो हर थाहैबाय खिन्थु सोरजोंबासो थाहैदों बबेयावबा रुम हटेल भारा लानानै थाहैदों बेफोरखौ थाल लाया फिसाजोजों उन खारफाया थांदों नालाय थांदों फैदों दा बेफोरबायदि सोलिगासिनो दं सावथुन मुलुगाव गोबाङानो गाज्रि आखल दिन्थिगासिनो दङ फिसाजो जाथावनाय बिफा जाथावनाय बोराय बुरै बिहाव बिखुनजो जाथावनाय बेफोरबायदिनि जेबो अर्थआनो गैला सावथुनाव भिडिअ शर्ट मुभियानो जा जिखुनु ससियेल मिडिया बेयाव बैसोर बायदिया मा जाथि बंस गैया नामा बैसोरनाव मा न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय बिसि फिसाला गथ' गथाय गैया नामा बेफोरनि फारसे साना नामा हा गावस्रानासो फैनायबाय नामा इसोरलाय हा दिनै आं रागाजों मानो बाथ्रा बुंदों मानोना नोंसोरनि आखलखौ नायनानै थानो हाला शर्ट मुभि बानाय नोंसोर बेसेबां रां खामायनो नागिरदों नोंसोरनि बेफोरबायदि बुंनाय डायलगफोरा मा अर्थ फोरमायदों मा गियाननि बाथ्रा फोरमायदों हा डाबल मिनिं शर्ट मुभि बानायो डाबल मिनिंनि बाथ्रा बुङो हो नोंसोरना मा बिमा बिफा गैया जाथि बंस गैया हो नोंसोर बायदिखौ आं बुंदों नोंसोर एसेबां लाजिनो माने रोंलाब्ला बे शर्ट मुभि सावथुन मुलुगाव लेथ्रा डायलग होना गाज्रि सनमान गैयि डायलग बुंना नोंसोर बायदिया बिब' फंबाय एकदम जाथि बंसजोंनो जुलि लालाय हाबा जालाय बिदियावसो समाय नोंसोरो बर' समाजनि मा सानगोन नोंसोरो बर' समाजनि मा मोजां हाबा मावनो लुबैदों नोंसोरो हो गाज्रि डायलग होबाल' मा फेमास जायो नामा नोंसोर बायदि साननायनि थाखाय नोंसोरनि बेफोरबायदि माइन्डनि थाखायनो बर' समाजा एकदम नोंबा नों आंबा आं लासिं सिं जागासिनो दङ गुबुन काउन्ट्रिजों रुजु